खुलुमबाय बड'लेण्ड अपडेट चेनेल नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट अपडेटआनो जाहैबाय दिनै गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीनि जोनोम सान। भारत हादरनि गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीनि दिनै 70थि जोनोम सान। बिथां गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ 1950 इं मायथाइनि 17 सेप्तेम्बर खालि गुजरात रायजोनि मेहसाना जिल्लानि पाटनागराव जोनोम जादोंमोन। बिथांनि बिफानि मुङा दामोदार दास मुलचंद मोदी आरो बिमानि मुङा हीराबेन सीमालाल मोदी आरो बिथां मोदीआ भारत हादरनि 14 नं गाहाय मन्त्री। नैथियाव दङ बङाइगावआव सासे 9 बोसोर बैसोनि गथ'खौ जिनाहारि खालामदों। बङाइगाव जिल्लानि जगिगपायाव सासे 58 बोसोर बैसोनि सुबुङा सासे 9 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामदों। जिनाहारि खालामग्रा सुबुंनि मुंखौ समेर आली होननानै सिनायथिनाय जादों। रिपर्टनि बादिब्ला गथ'साखौ समेर आलीआ फुस्लायनानै गावनि न'आव लांनानै जोर-जोलोमै जिनाहारि खालामदोंमोन। मिथिनाय बादिब्ला सोमोन्दोआव समेर आलीआ गथ'सानि बिबौ जायो। बे लाजिनांथाव जाथायनि उनाव समेर आलीआ खारखोमानो नाजादोंमोनब्लाबो पुलिसआ फरालकन्डीनिफ्राय हमनो हायो। थामथियाव दङ दावहारु बसुमतारीआ रुंसारि जाबाय। बड'लेण्ड सोमावसारनायाव गोख्रों बाहागो लानाय दावहारु बसुमतारीआ बेरामनि गाग्लोबनायजों फाहामथाय लागासिनो दंमोन, नाथाय गोबां नाजासेयावबो दावहारु बसुमतारीखौ फोथांना लाखिनो हायासै आरो बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारलांनो गोनां जायो। मख'जाथावदि समाजारि बिजोंनि जौहै अनसुंनाय नागिरनायाव गोबां मानसिफ्रा रां मदद हरदोंमोनब्लाबो बिथां दावहारुनि जिउखौ रैखा खालामनो हायासै। बिथां दावहारु बसुमतारीनि जिउ गोमानायखौ लानानै गोबांथार माहारियारि आफादफोरा दुखु मोननाय फोरमायदों। ब्रैथियाव दङ दुर्गा फुजाखौ लानानै खुंथायनि जर'खा बिथोन। फैबाय थानाय दुर्गा फुजानि थाखाय खुंथाया रायजोफोरनो जर'खा बिथोन होदों। फुजानि पेन्डेलाव खाथि खाला जेबो मेला होनो हानाय नङा आरो लामा खाथियाव जेबो फुजानि पेन्डेल होनो मोननाय नङा। फुजानि पेन्डेलाव सा 30नि बारा सुबुङा ज' जानो हानाय नङा। समाजारि जानथायखौ मानिनानै सा 20ल' सुबुङा फुजा पेन्डेलाव हाबनो हागोन। मास्क आरो आखाइ सुवालासिनो हाबनो हानाय जानाय नङा। फुजा मान्दाबनि सिङाव सेनिटाइजेसन गासैबो राहाखौ फुजा सामलाय आफादा खालामनो नांगोन आरो सोरनियावबा कर'नानि लैखोन नुयोब्ला साखाथियाव थानाय फाहामसालियाव खौरां होनो नांगोन। बाथियाव दङ क'क्राझाराव बिजेपि दोलोनि बानजायनायाव जिल्ला खोलोबनि आफादारि मेल खुंदों। बिटिसिनि गाहाय सदर सहर क'क्राझार नोगोराव बिजेपि दोलोनि रायजोआरि खोलोबनि बानजायनायाव जिल्ला खोलोबनि मोनसे गोनांथार मेल खुङो। क'क्राझार जिल्ला कमिटि बिजेपि दोलोनि आफादगिरि बिबुथि बरगयारिनि आफादगिरि मासि सामलायनायाव खुंफुंनाय जिल्ला थाखोनि गोनांथार सावराय जथुमाव रायजोआरि थाखोनि बिजेपि दोलोनि दैदेनगिरि रेखारानि दासबर'आ बाहागो लानानै राजखान्थियारि गोख्रों खालामनांगौ आरो फैगौ बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै गुवारै सावरायज्लायो। बे खुंफुंनाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिजेपि दोलोनि दैदेनगिरि रेखारानि दासबर'आ बुङो दि बिजेपि दोलोआ बिटिसि बिसायख'थियाव सोलायनाय लाबोगोन आरो सरकार दाफुंगोन होननानै रोखा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।